आखायाव फैगोन 5 नं परबतजरा विधानसभा बियाबा सोर जै खालामनो हागोन रायजो राजाफोरनि गोसोखौ सोर बिजाथिया जोबथा रंजागोन फैगौ 4 मेआव नोजोर होथावना जादों गोदानै दाफुंजानाय 5 नं परबतजरा विधानसभा बियाबा गोलाव बोसोर 24 नं गौरीपुर विधानसभा बियाबाव भट होबोदोंमोन परबतजरा विधानसभा बियाबनि रायजो राजाफोरा नाथाय बेबाराव गोदान मिजिंजों सासे एमएलए महरै मोननो थांगासिनो परबतजरानि रायजो राजाफोरा मख'जाथावदि परबतजरायाव बिजाथिफोरनि मुंफोरा फारियै इउपिपिएलनि बिजाथि महरै आयुब हुसेन मण्डल आरो बिपिएफआव दं डक्टर रिजाउल कुरी आरो कंग्रेसआव दं आशराफुल हुसेन बेराफारसेथिं दं राष्ट्रीय उलामा काउन्सिल दोलोनिफ्राय बिजाथि महरै राजेश कुमार ब्रह्म मख'नो गोनांदि दिनै बासबारि हाथाइसालियाव लानाय मोगा-मोगिनि गेजेराव गोबां रायजो राजाफोरनो ओनसोलाव जौगानाय आरो हारिनि बायदि खामानिफोरखौ जाय बिजाथिया मावनो हागोन बे बिजाथिनो भट होनानै देरहासार खालामनो थाखाय आखायाव लादों 5 नं परबतजरा विधानसभा बियाबनि रायजो राजाफोरा मानो होननानै बुङोब्ला परबतजरा ओनसोलनि लामा दालांफोरा दासिमबो जोबोर गाज्रि लामा हान्थिनायाव जेंना नुजाथियो होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा बे समाव परबतजरानिफ्राय जोंनि बड'सानि खौरांगिरि सोमखोर ब्रह्मनि जर'खा रादाबखौ नायलांदो। आसाम विधानसभा बिसायख'थिया खुंजानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै फैगौ 9 एप्रिलखालि आसाम विधानसभा बिसायख'थिया खुंजागोन आरो नैबे आसाम विधानसभा बिसायख'थियाव जे नैबे परबतजरानि जिथु रायजो राजाफोरा सिगांग्रो गोबाव समनिफ्रायनो 24 नं गौरीपुर विधानसभा बियाबाव बिथांमोना भट होयोमोन आरो देग्लायहाय बिथांमोना गिबियैहाय नैबे परबतजरायाव सासे केन्डिडेट बा बिजाथि बिथांमोना मोननो हादों आरो नैबे परबतजरानि नैबे आङो नैबे बासबारि हाथाइसालियाव दंफैयो बे बासबारि हाथाइसालियाव माखासे आङो रायजो राजा बिथांमोनजों नैबे समाव सावरायनो थाखाय नैबे समाव दंफैयो बिथांमोना जिथु माबायदि एबा जौगानायखौ लुबैयो आरो माबायदि बिजाथिखौ लुबैयो आरो फैगौ नैबे 9 एप्रिलखालि बिथांमोना अबे सावगारियाव भट होगोन आरो नैबे परबतजरायावहाय थांनाय जिथु गोलाव बोसोर नैबे समाव एसे गुबुन हारिनि बेवहाय एमएलए दंमोन आरो बिथाङा परबतजरा हालामखौ मा रोखोम जौगाहोनो हादों आं नैबे समाव गोबां रायजो राजाफोरनाव नैबे समाव मिन्थिनो थाखाय आं नैबे समाव बासबारि हाथाइसालियाव दंफैयो जों लोगोसे दं नैबे बासबारि हाथाइसालियाव जिहेतु बाजार खालामनो फैनाय सासे नैबेवहाय आङो मोनसे रायजो राजा बिथांमोनजों सावरायनो थाखाय दंफैयो आं नैबे समाव आंजों लोगोसे सासे बिनानाव दङ मा रोखोम सोलिदों बासबारि हाथाइसालियाव मोजां सोलिगासिनो मा होयो बासबारियाव दखान होयो नामा दखान होयो दखना फैगौ विधानसभा बिसायख'थिया खुंजानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै मा रोखोम साखाफारा सोरनो भट होगोन बे आदा राजुनोनो होगोन बेडनि सावगारियाव राजुआ जायगानि मानसि नामा औ जायगानि लकेलनिनो मानसि बेवहाय इउपिपिएल बिपिएफ दं बिथांमोननो भट होनाय नङा नामा बेखौथ' बुंनो हाया मिथिया मा रोखोम जौगादों परबतजरायावहाय एसे मोजाङानो जौगादों मोजाङानो जादों औ नोंथाङा बेडनि सावगारियाव भट होसिगोन आरो औ मा गामिनि नोङो बैनागुरि बिथाङाबो गाव जिहेतु मोजां मोननाय बिजाथिनो भट होगोन होनना फोरमायदों आरो आंजों लोगोसे नैबेयाव माखासे मादैमोन जिहेतु बाजार खालामनो फैनाय दंबावो बिसायख'थिया फैगासिनो मादै मा फोरमायगोन बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थिया फैगासिनो सोरनो भट होगोन जोंहाथ' दंखायो होग्रा सोरनो होगोन हाग्रामानो होगोन जों हाग्रामानो होगोन ना हाग्रामायाव जौगानायनि खामानि मावदों नामा परबतजरायावहाय मावगासिनो दंना परबतजरा हिसाबै नायोबा जोङो गुबुन हारिनि बेवहाय नोंथांमोना सिगां गुरिफोराव भट होयोमोन 24 नं गुरिफोराव देग्लाय परबतजरा होनो मोनसिगोन मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों मोजां मोनदों परबतजरा हिसाबै जौगादों नामा परबतजरा हालामा औ जौगागासिनो दंना बाजार खालामनो फैदों ना बासबारियाव औ बाजार खालामनो फैदों नामा बासबारियाव बबेनि मालसिरानि सोरनो भट होगोन बिसायख'थिया फैगासिनो दङ सोरनोबा होनाय जागोन नांगोलावलाय होनोसै नांगोलाव होनोसै नांगोलखौ मोजां मोनो नामा मोजांबाबो गाज्रिबाबो उननि खोथासै गोबां रायजो राजा बिथांमोनाव जितु मिन्थिनो हाबाय आरो नैबे समाव माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय मिन्थिनो हास्थायबावगोन बिथांमोना माबायदि बिजाथिखौ लुबैयो आरो परबतजरा हिसाबै मा रोखोम जौगादों आरो बेवहाय माबायदि बिजाथिखौ बिथांमोना लुबैयो आं नैबे समाव रायजो राजा बिथांमोनाव नैबे समाव मिथिनो हास्थायबावगोन आरो बाजाराव फैदों नामा बाजाराव फैदों औ बबेनि सिंजरा दख'ना बायसिगोन नामा दख'ना बासिनो बैसागुनि नै दख'ना बायसिगोन मा रोखोम जिहेतु बिसायख'थिनि नैबे बारहावाया मा रोखोम बारदों परबतजरायाव मोजाङानो ना माबायदि दैदेनगिरिखौ हास्थायो दिनै परबतजरायाव नोंथांमोनहा एमएलए मोननो थाखाय थांगासिनो दं आं होननो रोंलाय लांला सोरनो भट होगोन माबायदि बिजाथिखौ हास्थायो होननो हाया ना
साखाफारा जाना दंना भट होनो औ नोंगौ आं आरो माखासे जितु नैबेवहाय बाजाराव फैनाय जितु रायजो राजा बिथांमोननिफ्राय जितु मिथिनो थाखाय हास्थायबावगोन बाजाराव फैदों नामा आब' औ बाजाराव फैदों मा लाखो ड्रेस नायदोंमोन बैसागुनि बैसागुनि ना बैसागु फैगासिनो ना बैसागु मोसानो थाखाय साखाफारा नामा औ रेडि जाहांदों एसे बैसागु मोसाखायो नामा मोसायो मोसानायालाय बबेनि नोङो मालसरानि जितु बेवहाय बिसायख'थिया फैगासिनो दङ बिसायख'थि फैगासिनो दङ मा रोखोम बेवहाय बिसायख'थिनि बारहावाया मा रोखोम बारदों नोंथांमोननि ओनसोलावहाय नायनोसै जेब्ला सफैयो जों सोरनो होनाय जायो उनावहाय मिथिसिगोन आरो रायजोनि थाखाय जाय मोजां खामानि मावगोन बेनो होनोसै नोंथांनि गोसो सिङाव दं आरोखि सोरनो होगोन भट माने बुंथ'नो हाथ'आ बुंथ'ला आङो जितु भटखौ होगोन औ नोंगौ बिथाङाबो गावनि जितु मोजां मोननाय जितु केन्डिडेट बा बिजाथिखौ बिथाङाबो गोसो सिङाव जितु सोनानै दङ बिथाङा दिनै फोरमायथ'आ होनना बुंदों बिथाङा जितु लुबैदों जितु जौगानाय आरो सासे राफोद बिजाथिखौ बिथाङा लुबैदों आरो नैबे समाव आं माखासे सुबुंफोरनाव दैखौ मिथिनो थाखाय हास्थायबावगोन बाजाराव फैदों नामा औ फैदों मा लागासिनो बाजारावलाय नै बैसागुनि मोसानो ब्लाउस नागिरदों मा बाजार बियो बासबारि बाजार ना मा बाराव जायो बासबारि बाजारा बिस्थिबार समबार बिसोर मोननैयाव जायो आरो बैसागु मोसानो साखाफारा ना औ साखाफारा जानानै दं सोलोंहांदों बबे गामिनि मालसुरानि आसाम बिधान सभा बिसायख'थिया खुंजानो थांगासिनो दं मिथिदोंना औ मा रोखोम बारहावा बारदों बिसायख'थिनि बारहावाया नोंथांमोननि ओनसोलाव मा होनबावनो जोङो सोरनो भट होनो थाखाय साखाफारा जानानै दङ जों फैग्रोथोंसै सफैग्रोथोंसै बिसायख'थिया नायनोसै अफाय होनाय जायो होनसै नोंथांमोननि लामा दालां बेफोरो मोजां जाजोब्बाय नामा नोंथांमोननि गामियावहाय मोजां नङा ससे गाज्रि दङ एकदम गाज्रिना गाज्रिथार हाब्रुजोब बाजाराव फैनो थाखाय खस्थ' जायो नामा औ खस्थ' जायो माबायदि बिजाथिखौ हास्थायगोन नोंथांमोननि जे लामा दालां आरो जौगानायनि फारसे जितु बेवहाय माबायदि बिजाथिखौ हास्थायदों मोजांखौ लुगैदों जोंबो मोजांखौ लुबैदों ना नोंथाङा सोरनो भट होगोन मिथिथ'ला र' सफैग्रोथोंसै भटखौथ' होगोन औ भटखौथ' होगोन जों साबैसे नोंथांमोननि न'आवहाय जोंना साबा फेमिलिया आरो आङो मिथिनो थाखाय हास्थायबावगोन नैबेयावहाय जितु बासबारिनि नैबे दिनैहाय बासबारि नैबे हाथाइसालिनि दिनै बाजार बे बाजाराव फैनाय जितु नैबेयाव सासे बाजै दंबावो आं बेनिफ्राय मिथिनो हास्थायगोन बिसायख'थिखौ लानानै बाजाराव फैदों नामा फैदों बाबु मा लाखो बाजारावहाय गस्ला बासिदों औ बैसागुनि गस्ला बासिखाबाय नामा बैसागुनि गस्ला बासिदों बैसागु मोसानो साखाफारा नामा औ माबे गामिनि बैनागुरिनि ना फुटबजरा गोलैयोना नोंसिनि समस्थिया औ फुटबजरा गोलैयो फुटबजरा हिसाबै गोदान सासे एमएलए मोनगोन जेरै जायगायावनो देग्लायहाय मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों सिगां बबे जायगायाव भट होयोमोन नोंथांमोना बिजेपियाव सोरनो भट होगोन माबायदि बिजाथिखौ हास्थायदों दा जि सरखार जादों बेनोनो होनांसिगोन आरो माथो खालामबावनो बेनोनो होनसै बैनागुरि होनोबा नैबेवहाय मोनसे जोबथा हैनाय मोनसे खना जायगा बे खना जायगानिफ्राय दिनै बासबारि हाथाइसालियाव फैनो थाखाय जेबो उसुबिदा जाया नामा लामा दालां जौगाबाय नामा नोंथांमोननि जायगाया उसुबिदा दं गासिबो हाखर हाला फैनो उसुबिदा बिरादनो माथो नुसोना माबायदि बिजाथिखौ हास्थायगोन नोंथांमोननि लामा दालां बाजाराव फैनो थाखाय माबायदि सखा लामा लुबैदों माबायदि बिजाथिखौ हास्थायदों मोजांखौनो लुबैयो मोजां खालामना होबाना मोजां मोनो बयबो जोबोद गाज्रिथार ना लामाया गाज्रि ना दानि जिहेतु गोबां रायजो राजाफ्रानो गाव गावनि मोजां मोननाय जितु बिजाथिनि जितु सोरनो भट होगोन आरो ओनसोलाव मा रोखोम ओनसोलाव नैबे फुटबजरा हिसाबै देग्लायहाय सासे एमएलए मोनगोन बेखौ बिथांमोना फोरमायदों आरो गोदानै जितु एमएलए बेवहाय जितु बिथांमोना मोनगोन बेखौ गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोना जे लुबैदों जे फुटबजराखौ जितु जौगाहोनो हानाय आरो लामा दालां गासैखौबो जितु बे फुटबजरा हिसाबै जों नोजोर होयोबा बेवहाय लामा दालां गासिबो मोनसे जितु आबुं नङै जितु बाजार हाथाइसालियाव फैयोबा बेवहाय जितु लामा दालां गाज्रिजों बिथांमोना जेंनायाव गोग्लैयो होनना बिथांमोना फोरमायदों आरो बेखौनो बुंदों बिथांमोना जिहेतु गावसोर जिहेतु मोजां मोननाय बिजाथिया जिहेतु देरहासार जानो हायोबा जे नैबे फुटबजरा हालामनि जिहेतु लामा दालां गासैखौबो जिहेतु फोसाबनो थाखाय बिथांमोना जिहेतु लुबैदों आरो जिहेतु बिथांमोना नेनानै दं जे 9 एप्रिल खालि बिथांमोना भट होगोन आरो सोरनो भट होगोन बिथांमोना गावसोरनि गोसो सिङाव सोनानै दं आरो सोरबा सोरबा गावसोरनि जिहेतु मोजां मोननाय बिजाथिखौ नैबे समाव आंनि जिहेतु मोगा मोगि आयदानि गेजेरजों बिथांमोना रोखायै फोरमायदों आरो बिथांमोना जिहेतु लुबैदों जे फुटबजराखौ जौगाहोनो हानाय आरो लामा दालां गासैखौबो जिहेतु
मोजां खालामनो हानाय बेबायदि बिजाथिखौ बिथांमोना हास्थायदों आरो बिथांमोना सिगांहाय 22 नं गुरिपुर बिधानसभा बियाबाव बिथांमोना भट होयोमोन आरो देग्लायहाय नैबेवहाय फटबजरा हिसाबै जों नोजोर होयोबा फटबजराया 5 नं फटबजरा महरै देग्लायहाय गोदान मोनसे सम्मुथि जाबाय दाफुंजाबाय आरो बे दाफुंजानायखौ बिथांमोना गोजोननाय फोरमायदों बिथांमोना जायगायावनो सासे एमएलए बिथांमोना मोननो थांगासिनो दं आरो बे एमएलएआ जिहेतु ओनसोलनि जौगानाय बे जौगानायखौ मावगोन होननानै बिथांमोना हास्थायदों